दिनै बिना गयारिनि सायाव रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट नायबानो जाबाय। रायजो राजाफोर बिना गयारिया दिनै रायजो राजानो जि कमिटमेन्ट होदोंमोन, जि प्रतिश्रुति होदोंमोन, पावाराव फैनाय लोगो लोगो बयनोबो साख्रि होगोन आरो 75,000 करि डिस्ट्रिबिउसन खालामनानै होगोन होननानै बिना गयारिया सिगां बुंदोंमोन। नाथाय बिना गयारिया दिनैसिम जेबो खामानि मावनो हायाखै। नंगौना नङा रायजो राजाफोर? कमेन्ट बक्सआव लिरनानै हर, शेयार खालामनानै हर। बिना गयारिया बुंदों जोंनो 5 इयार्सल' जोंनो सम हो। बिपिएफआ बे 15 बोसोराव जिखिनि खामानि मावदों बिनिफ्राय जोङो बांसिन खामानि मावगोन होननानै बुंदोंमोन। दिनै व्हाट हेपेन बिना? दिनै अलमस्ट 2 इयार्स रानिं जाबाय, दिनैसिमबो 75,000बो गैया, न'खर न'खर साख्रिबो गैया। बिना गयारि लाजिनो रोङि मा केलकुलेसन लानानै नोङो उइथिन 5 इयार्सनि गेजेराव बिपिएफआ जाखिनि खामानि मावदों बिनिफ्राय बांसिन जों खामानि मावगोन होननानै बिना गयारि लेक्सार होदों। नों लाजिनानै थैदोलै बिना गयारि, बुजिबाय? नों लाजिनानै थैदो। नोङो ननसेन्स मिनिंलेस खोथाखौ नोङो रायलायनो नाङा। नोंनि खोथाया जोंनि ससाइटियाव जेबो रिफ्लेक्टिं जाया, प्लास नोंनि खोथाया जेबो ओंथि गैया। नों गाजा बेरनो रोङि खोथाखौ नोङो रायलायनो नाङा। दिनैनि दिनाव नै माइ गायनायनि सम जाबाय, ट्रेक्टरा होदो। बिना गयारि दम दङब्ला, गोहो दङब्ला रायजो राजाफोर बुंदोंमोन दा जायनि जाहोनाव परिबर्तन नांगौ, वी वान्ट परिबर्तन, सोलायनाय नांगौ होननानै रायजो राजाफ्रा दिनै सापर्ट खालामनानै देरहा होबाय। ट्रेक्टर होगोननो, बहाथो ट्रेक्टरालाय? नंगौना नङा रायजो राजाफोर? इउपिपिएल सरकारा बुंदोंमोन पावाराव फैयोब्ला ट्रेक्टर होगोन, 75,000 करि होगोन। होदो, राननानै डिस्ट्रिबिउसन खालामनानै होदो। माइ गायनायनि सम जाबाय, हालेवनांगौ। बोराय बुरै जाबाय, दिनै नांगोल हमनो हाला, हालेवनानै जानो हाला। जायनि थाखाय दिनै सोलायनाय नांगौ होननानै सोलायनाय लाबोबाय। रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ सापर्ट खालामनानै दिनैनि दिनाव ट्रेक्टरालाय बहाथो? बहाथो नोंसिनि ट्रेक्टरा? लाजिनो रोंदोंना रोङाखै बिना गयारि? 2 बोसोर थांखाबाय, अनलि 3 इयार्सल'सै। बाव जेबो उन्नयननि जेबो खामानि मावनानै होनो हाया, बुजिबाय? नों लाजिनांगौ। नों बुंदोंमोन गिदिर गिदिर खोथा, पावाराव फैनानैबो जुदि नायाब्ला 75,000खौबो होआब्ला आंखौ साव हो, पापि सुनि जोलैनि हांगार होननानै बुं। नों माब्लाबा नों सावा नांगोन, नोङो रायजो राजानि सावा नाङो। गोसोआव लाखा बिना गयारि, स' बेबायदि ननसेन्स खोथा, आननेसेसारि खोथाखौ नोङो बुंनो नाङा। मावनो हायाब्ला गिदिर गिदिर कमिटमेन्ट हो। बिना गयारि एम्बु सिथ्र' मोखां, नोंखौ जायनि थाखाय दिनै पाब्लिकफ्रा रेसपेक्ट होआखै, मानो दिनै कमिटमेन्ट होनायखौ मावाखै, जायनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा नोंखौ गाज्रि गाज्रि बुङो, कमेन्ट लिरो, बुजिबाय? दिनै स्टाडि खालामनानै नाय। नोंथांमोननि सरकारा मोजांब्ला दिनै रावबो बेबायदि बुंनाय नङामोन। दसेनो 75,000 होगोन होनो, दसेनो 20 लाख करि होगोन होनो, दसेनो साख्रि होगोन न'खर न'खर। दिस इज व्हाट काइन्ड अफ पलिटिक्स बिना गयारि? गिहि गैयि नैबे खलथा गैया नोंनाव। नोंनि खोथाया जेबो बेसेन गैया। नोङो लाजिनांगौ। न'खर न'खर साख्रि होनाय, 75,000 करि डिस्ट्रिबिउसन खालामनाया बियो इजि नङा, बियो गोरलै खोथा नङा। दिस इज नट इजि बिना गयारि। सेन्ट्रेल सरकारानो हाया, आसाम सरकारानो हाया न'खर न'खर साख्रि होनो, आरो नोंस्रा बबेनि पावार लानानै दादागिरि लेक्सार होदों नोंसोरलाय? लाजिनो रोङिफोर, थैजोबदो नोंसोरो सौथुलाबायनानै, लाजिनो रोङिफोर।